जोङो मोनफेराखै इउपिपिएल सरखारनिफ्राय जेबो मोनफेरनाय जायाखै। बिपिएफ सरखारनिसिम रोजा रोजा साबायखर रायजो राजाफोरखौ थोजासे अननायनि थाखाय। बिदिनो नायलांबाय थाथों सारा, बिदिनो अनसायलांबाय थाथों, बयनिफ्रायबो बोर मोनगोन रायजो राजानिफ्राय। रबिबार समबार बिदिनो राननायाथ' दाबो रानजोबखायाखै, सिलायाव गासिबो बादामिलि जानानै दंजोबो। ओमफ्राय बिदिनो खहा जाबाय एसे एनै, माइआ 10 मन सिजोबनाय जाहैबाय आरो थिखोस्लाबनो हायाखै। आंबो हारसिंमोन नालाय जोबोर गोजोननाय दङ हाग्रामा सारनिसिम। जोङो दैबाना लोमजानायाव खस्थ' मोननायाव बिदिनो माइरं दैरं माल माथा होफैनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय। बोसोरनै जाबाय, जायैयाथ' बिराद गोबावसैमोन, ओमफ्राय दा जानाया बोसोरनै जाबाय जाहैबाय आरो। नैबे लङा दैया उसिफावनानै ओमफ्राय जाम्फै फिसा दङमोन, बे जाम्फैजों थांनानै उसिग्लायहैजोब्बाय आरो बिदिनो हान्थुसे जाखादों लोमनायाथ'। थांनाय बोसोराव जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै, एबाराव अनसुंथाइ मोननाय जाहैबाय आरो बिदिनो माइरं दख'ना प्लास्टिक दिरुं बायदिसिना गासिबो दंजोबो, ब्लाउस गामसा हौवाफोरनिबो दंजोबो। दाथ' जोङो मोनफेराखै इउपिपिएल सरखारनिफ्राय जेबो मोनफेरनाय जायाखै। बिपिएफ सरखारनिसिम रोजा रोजा साबायखर रायजो राजाफोरखौ थोजासे अननायनि थाखाय। बिपिएफ सरखारनिसिम रोजा रोजा साबायखर रायजो राजाफोरखौ थोजासे अननायनि थाखाय। हाग्रामा दैदेननाय बिपिएफ सरखारखौ बयनिसिमबो साबायखर, आरो जोंनि मानगोनां EM सार प्रकाशनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय, जोंखौ नायफैनायनि थाखाय, जोंनो अनसुंथाइ होफैनायनि थाखाय। बिदिनो नायलांबाय थाथों सारा, बिदिनो अनसायलांबाय थाथों, बयनिफ्रायबो बोर मोनगोन रायजो राजानिफ्राय। दैबानानि थाखाय दिनै जोंनि सा ओनसोलाव बहुद मोनसे उसुबिदा जानायलाय बे सरकारनि माखासे अनसुंथाइ जोङो हांख्रायनायाव जा सारमोनहा थोजासे जोंनो जिबायदि जोंनि हास्थायनाय, जोंनि अननायखौ जा होनानै हरदों। दा बेखौनो आं जोंनि बे सरकारखौ जाहाथे आं गोसो गोरबोजों आं मोजां मोननानै जेराव बावबाय आरो साबायखर बावनाय जाबाय आरो गोसो गोरबोजों मोनसे मोजां मोननानै जाहाथे जोंनि बे बिपिएफ सरकारखौ अरायबो जों आशीर्बाद बावो, अरायबो जों गोजोन थासारि माने जेब्लायबो नायगोन नुगोन आसा खालामनानै आङो बिदिनो जोंनि बे सारमोनखौ दिनैसिम बे जोंनि मोनसे अनसुंथाइ बा जानाय लोंनाय माइरं दैरं बायदिसिना गाननाय जोमनाय बा साफुन सुफुन बहुद नांगौ बायदिखौ होफैनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावनो साबाय आरोखि बे समाव। दैबाना जानायनि अनसुंथाइ मोननायाथ' गोजोननाय थाहैबाय, जेन'बा दा जोंनाव दैबाना गोगोमैनो फैयो जोंनाव दा नैबे रांफलबिल मोसौ बाजार लङा दैया माने जोंनाव ओरै जाम्फै दं नालाय दुब्लियाव माइ गायग्रा, बे दुब्लियाव माइ गायग्रा जाम्फैजों जोंनाव दैया लोमसावफैजोबो आरो दैया अखा हाबानो अखा हाबानो माने फैयो, बाना जाबानो जोंनाव न' लोमसावजोबो। आंनावथ' 12 मास लोमबाय थाखायो आरो दैज्लां बायबासो आंना न'आ सान्थि जायो, खिन्थु दैज्लां बायागौ माने सान्थि जाखाया। दैया आंना जायगा एसे दहला जादों, आंना न' हाबजोबो लोमो। दा बेनि थाखाय नोंसोर सारमोनहा दिनै सरखारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ, माबा मोनसे जाग्रा रेसन लाबोनानै होफैनो हानायखाय दा रायजोफोरनो बा बयनोबो रायजोफोरनो होफैनो हानायखाय दा गोजोननाय थाबाय। दा बेखौनो बुंनानै आङो एसेयावनो फोजोबथ'नाय जाहैबाय।